हेलो गिबियावनो बयनिसिमबो सिगांसिन जोंनि गोजौसिनथाव थानाय आफा इसोरखौ हामबायदों नित्यहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि दिनैनि बे रबिबार फुंबिलि समनि गोजोननाय अननाय सिबिनायखौ बे गस्पेल मेसेन्जारनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनोबो जासिग्रोबाय लोगोसे आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय दिनैनि बे सानडे मर्निं डिभिजन प्रग्राम थांनायनि सिगां गुसुङै नोंथांमोननो मोनसे मेथाइ गुसुङै खोनासंहोनो लादों अननानै नोंथांमोना खोनासंदो बेनि उनाव जोङो गुसुङै बाइबेल सिरि मोनसे लानानैहाय जों साफ्रोमबो दिनैनि सानसेमानि थाखाय आरो जोंनि जिबननि थाखाय जों गाव गावनो इसोरखौ जोङो गथायगोन जोङो आर'ज खालामगोन अब्ला जों खोनासंगोन दिनै गुसुङै मेथाइ नोंथांमोना खोनासंदो फोरबो नोंनि गुवार गांखंनि सायाया आंखौबो जिरायनो हो नोंनि अननायनि सायख्लुमा थानो हो फोरबो आंखौबो बेसेन गैया आंनि जिउआ नों गैयाब्ला बेसेन गैया आंनि जिउआ नों गैयाब्ला फोरबो नोंनि गुवार गांखंनि सायाया आंखौबो जिरायनो हो नोंनि अननायनि सायख्लुमा थानो हो फोरबो आंखौबो थानो हो फोरबो आंखौबो गोजोननाय थाबाय आं दामनोबो बेबायदि मोजां पारफेक्ट रोङा अब्लाबो नोंथांमोनखौ आङो आंनि हानाय बायदिनिफ्राय खोनासंहोबाय बे आंनि मेथाइ रोजाबनायनि ओंथिया फोरबो नोंनि गुवार गांखंनि सायख्लुमाव आंखौबो जेब्लायबो थानो हो माने फोरबोनि अननायाव फोरबोनि बेंनायाव जोंखौहाय जेन लाखिबाय थायो आंनि गोसोआ बेबायदि लुबैयो नोंथांनि गोसोआ मा लुबैयो आं बेखौ मिथिया नाथाय आंनि गोसोनि साननाया आंनि गोसोनि हास्थायनाया फोरबोनि गांखंआव फोरबोनि अननायाव फोरबोनि आशीर्बादाव आं जेब्लायबो थानो लुबैयो बेनि उनाव मा नोंनि अननायनि सायख्लुमाव थानो हो फोरबो आंखौबो फोरबोनि अननायनि सायख्लुमाव आं जेब्लायबो थानो लुबैयो जानो हागौ नोंथाङाबो थानो लुबैयो मानोना जों मानसि हारिया बयबो अननायनि सायख्लुमाव थानो लुबैयो बेबायदि आं मेथाइखौ बेबायदि सुजुदों बेनि उनाव मा बुंदों बेसेन गैया फोरबो आंनि जिबना नों गैयाब्ला फोरबो गैयाब्ला जोंनि जिबना बे जेबो बेसेन गैया मैल्य गैया मिनिंलेस बेनिखायनो आंनो जिउआव फोरबोखौ नांगौ फोरबोनि अननायाव फोरबोनि गांखं सिङाव आंबो जबनानै थाबाय थानो लुबैयो बेबायदि मेथाइ अननानै जों दिनैनि थाखाय बाइबेल सिरि जों नायनो बे समावहाय आङो दिनैहाय गुबुन जायगायाव दंफैयो जानायनि थाखाय आङो बर' बाइबेल आं लाबोफायाखैमोन दिनैहाय बेवहाय आं इंलिश भार्सननि बाइबेलखौसो नोंथांमोननो फरायथिनानै होनो लादों अननानै नोंथांमोना खोनासंदो बे समावहाय दिनैनि बाइबेल सिरिखौ लादों जाहैबाय साम्सनि गितफोरनि 143 चेप्टारनि 8 भार्सखौहाय गितफोरनि 143 बालाबनि 8 सिरिखौ आं लादों बेयाव लिरदों बेबायदि लर्ड show me your true love this morning I trust you मा होननाय जादों बेवहाय फुङा नोंनि जोब्रोङै अननायनि बाथ्राखौ आंनो खोनाहोथों मानोना आङो नोंनियाव भरसा खालामो होननानै बेनिफ्राय बेयाव मा लिरदों बेनि उनावहाय show me the things I should do I put my life in your hands आंनो थाबायनांगौ लामाखौ आंनो दिन्थिदो मानोना आं नोंखौ हामलायो आं नोंनियाव आसा खालामो आं नोंनियाव भरसा खालामो आं नोंनियाव फोथायो आं नोंनियाव गथायो होननानै दिनैनि बे फुंबिलि समा नोंनि अननायखौहाय बा नोंनि अननायनि बाथ्राखौ आंनो खोनाहोथों
मानोना आङो नोंनियाव बरसा खालामबायनो आङो फोरबोनियाव आसा खालामबाय आं फोरबोनियाव बरसा खालामबाय फोरबोनि अननायखौ दिनै बे फुंबिलि समनि गेजेरजों आंनो खोनाहोथों होननानै आं फोरबोनियाव दिनै आसा खालामदों नोंथांमोनाबो जानो हागौ दिनैहाय आसा खालामदों फोरबोनि अननायखौहाय मोननो थाखाय दिनै बे फुंबिलि समावहाय बेनि उनाव मा बुंदों जोंखौहाय आंनो थाबायनांगौ लामाखौहाय आंनो खोन्थादो मानोना आं नोंखौ हामलायो आं नोंनियाव आसा खालामो आं नोंनियाव बरसा खालामो होनना बुंदों बाइबेलसो जों अब्ला जों दिनै बे फुंबिलि मुगानि गेजेरजों जों बेखौनो सोलोंना फोरबोआ गावनि अननायखौ आंनि दिनैनि बे फुंबिलिनि गेजेरजोंहाय जोंनो खोनासंहोथों गावनि अननायनि रावखौ गावनि दैदेननायनि रावखौ जों साफ्रोमजोंबो लोगोसे दोनथों बेनिफ्राय आंनि जिबनखौ आं फोरबोनियाव दिनैहाय गथायनि मानोना आं फोरबोनियाव आसा खालामाखै दिनैनि बे सानसेमानिखौबो आं फोरबोनियाव दिनैहाय गथायगोन जाहाथे इसोरा आंखौ मोजाङै दैदेनो नोंथांखौहाय मोजाङै दैदेनो आं बेखौनो मिजिंथिदों नोंथांमोननि जिबननि थाखाय आंनि जिबननि थाखाय नोंथांमोनाबो आर'ज खालामदो आंबो आर'ज खालामगोन जों बेबायदि अनलायबाय थानो जों जेब्लायबो बुहुमाव थांनानै थासान्दि बे गिलु बालु समफोरावबो आरो बे गिलु बालु बोथोरफोरावबो जों जेन इसोरखौ नांथाबनानै इसोरनियाव सैसोनायजों जोङो जेब्लायबो दैदेनलांजानो हायो इसोरा जोंखौ अनफ्लायो बेखौनो मिजिंथिबाय दानि बे समाव जोङो साफ्रोमबो जों गुसुङै आर'ज खालामनि जोंनि गोजौसिनथायाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अंखथार आफा इसोर नों आफाखौ दानो बे फुंबिलि मुगायाव नेना हामबायनो नोंनि गेदेरथा अननायखौ मोननायखाय दिनै बे गेदेर सानाव नोंखौ बाख्नायनो सिबिनो दान्दिसे समनि गुसुं राव सोलोंनो जोंखौ बेबायदि मोजां सम होबाय जायफोर बिथांमोना दिनैहाय बे भिडिअखौ नायगासिनो दं नोंनि जोबनोयै अननायखौ बिसोरनि गेजेराव होदो फोरबो आफा नोंनि अननायखौ बे फुंबिलि मुगानि गेजेरजों जोंनो उसिफावनानै होदो दिन्थिदो फोरबो आफा जोंनियाव बरसा खालामोबो जोंनि जिबनखौ दिनैनि बे सानसेमानि समफोरखौ नोंफोरा गथायनोफ्राय जोंखौ दैदेनगोन नोंनि अननाय आरो आशीर्बाद जों साफ्रोमजोंबो लोगोसे थादों फोरबो जायफोर बिथांमोना दिनै बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनखौ नोंफोरा गथायदों बिथांमोननि न'खरखौ नों बिफानियाव गथायदों बिथांमोननि गासै खामानिफोरखौ नों बिफानियाव गथायदों गासैखौबो दैदेनदों नोंनि अननाय आरो आशीर्बादनि गेजेरजों बिसोरखौ बेंफ्लायदो गोजोननाय आरो सान्तिखौ जेब्लायबो होगोन बेबायदि आसा आरो भरसाजों फोरबो आफा दानि समाव जों जि बायखौबो सोलोंदों फोरबो जों जेब्लायबो नोंनियाव आसा खालामनाय जोंनि जिबनखौ जों जेब्लायबो दैदेनलांनो हानाय बायदि नाथाय जों नोंनि आशीर्बाद आरो अननायखौ जों साफ्रोमजों लोगोसे दानिफ्राय जोबजाजासे दोनगोन आसा आरो भरसा खालामनाय गुसुं आरो सासबासा खृष्टखौ जिसिबाय गोजोनथोंसै बे समाव आसा खालामदों नोंथांमोना थारैनो मोजां मोनगोन मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आं बेखौनो मिजिंथिबाय दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोनथोंसै